आयै मा जाखो थाबायदो आयै मा जाखो आयै मा जाखो आं थाबायनो हाला दैजि आंखौ जोबोर खर' गिदिंबाय आं जोबोर दै गांदों नाथाय बेयावथ' आं जेरावबो दैखौनो नुवाखै आयै बेयाव जेरावबो दै गैया आयै एसे थाबायबावदो जेनथेन एसे सिगाङाव नागिरहैनोसै आयै उथिदो बेयाव दै गैया जों एसे गोजान थाबायलांबावनो नांगोन आं गसंनोनो हाला दैजि फिसा आंनो दै नांगौ आयै दा मा खालामबावनो आयै आखायावबो थाइसेबो फैसा गैया दै बायनानैबाबो लोंनो आयै जेनथेनब्लाबो एसे थाबायबावदो ना एसे सिगाङाव दै मोनहैगोन जानो हागौ आं दै मोनलोङाबा थाबायनो हानाय नङा गरमजों खर' गिदिंनायजों दै गांनायजों ओंखाम उखैनायजों आंखौ जोबोर खोख्लैबाय देहाया आंजों फै आं नोंसोरखौ जाहोगोन माबाफोर सानदों नामा गोसोआव जेबो दासान फै आं नोंसोरखौ जाहोगोन बाम्बुला निमाहा होदो बाम्बुला निमाहा होदो आंनि आइखौ नायदो बाम्बुला नोंनि अनगा आरो रावबो गैला आयै थांदो फिसा आं थाबायनो हाला आंनि थाखाय नोंसोरो जाग्रा लानानै फैदो दैजि नों आंजों फैदो आइया बेयावनो थाथोंसै आइनो थाखाय जोङो जाग्रा लानानै फैगोन नाथाय बाम्बुलाया आंनि आइखौ मानो आइ लिंखो नाथाय आंथ' दा बेनि हिन्जाव नंलिया दैजि माखौ सानहाबबाय थाखो फैदो दे बिदिब्ला आइनि थाखाय जाग्रा लानानै फैनो आयै नों बेयावनो थाथ' दे नोंनि थाखाय जों थाबैनो जाग्रा लानानै फैगोन आंनि फिसाजोआ बाम्बुलाखौ गन्थं हानानै खारदोंब्लाबो बाम्बुलाखौ नेवसिनानै खारदोंब्लाबो बाम्बुलाया दे आंनि फिसाजोखौ दाबो लोगो हमनो नागाराखै बाम्बुलाया जुदि आंनि फिसाजोखौ दाबो नाजावोब्ला आं बाम्बुलानो गथायनानै होनोसै आंनि फोथायनाय बाम्बुलाया आंनि दैजिखौ अरायसम बियो मिनि खुसि दोनगोन दैजि नोंबो ओंखामखौनो जानानै लादो साहा आन्था लोंनानै नों थानो हागोन बाम्बुला ओंखामखौथ' उखैयाखैनो आरो साहाखौबो लोंनोनो बादों बाम्बुला नों गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रासो सोंनो सानदोंमोन सोंब्लानो जाबायना माथो गाज्रि मोननायनि खोथा थानो बाम्बुला नोंगौ सानसे समाव नोंनि हिन्जाव जानानै नोंनि न'आव फैदोंमोन नाथाय आंथ' नोंखौ नेवसिनानै गुबुन सेंग्राजों थांबाय बिनि उनावथ' आंथ' नोंनि हिन्जाव जानानै गैया अब्लाबो नों आंनि खिथुखौनो नागाराखै मानो आरो आंनि आइखौ नोङो दहाय मानो आइ होननानै गाबज्रिखो आंथ' दा नोंनि हिन्जाव जानानै गैला नङा दैजि नों आंखौ मा साननानै दङ बे नोंनि गोसोनि खोथा नाथायबा हले आं दाबो नोंखौ आंनि हिन्जाव साननानैनो दङ बेनिखायनो नोंनि आइखौ आं आइ गाबज्रिदों मा बिदिब्ला नों आंनि जानानै गैया आरो नों जेबो दा बुंसै बाम्बुला आरे नों मानो गाबदों गाबनायनिनो खामानि मावनानै लाबाय आं बाम्बुला नोंनि थार अननायखौ सिनाय हायाखैमोन आं नोंनि एथ' गोथार अननायखौ आं नाजावनो हायाखैमोन नोंनि आइ आफायाबो आंखौ गावनि फिसाजो बायदि गनायदोंमोन नाथाय आं बेखौबो गनाय जायाखै जोबोर गिदिर बावगार हायै आरो माब्लाबाबो निमाहा होजायै गोरोन्थि भुल खामानि मावनानै लाफ्लांबाय आं दा नों आंखौ गनायफिनब्लाबो नोंनि आइ आरो आफायाथ' आंखौ माब्लाबाबो गनायनाय नंखाया आरो बाम्बुला नों हायोब्ला आंखौ नोंनि जिउनिफ्राय गोजानाव दोन दा नों बायदि सासे गोथार अनसुला आयथा सेंग्रानि थाखाय आं नोंनि थाखाय सासे मोजां हिन्जाव जानो हानाय नंला थोद जाम्बि बेफोरबायदि बुङो नामा नों आंखौ मा सानदों
नों जानांगौ दाबो आंनि गोसोखौ आरो आंनि आखलखौ हमदां हायाखै। जेब्ला नों हमदां हागोन, नों आंनि आखलखौ बाख्नायगोन। नों जेखि बुङा मानो, नों मालायजों थांदोंब्लाबो, दाथ' नोङो सोलायबायब्ला, दा नों आंनिल' आरो आं नोंनिफ्राय जेबो नागिरा। आंनो खालि नोंनि अननायखौल' नांगौ आरो नोंनि थार गोसोखौल' मोननो हास्थायो। बिनि अनगा आरो जेबो नांला। नोंनो मा होननानै फोरमायबावनो बाबुला? फोरमायनो सानदोंब्लाबो साहस मोनाखै। नों दिनै आंखौ नाजावबालाय मा जानो? नोंनि आइ आरो आफायाथ' आंखौ माब्लाबाबो नाजावनाय नङाना। आइ आफानि थाखायनो नों दिनै आंखौ नागारगोन? आंनि आइ आफाखौ आं बुंगोन। आंनि आइ आफाया आंनि बुंनाय बायदिनो मानिगोन। आंनि आइ आफायाथ' नोंजों संसार जायाना, आंसो नोंजों जागोन। बाबुला, जों गोबाव लेट खालामबाय। आइया उखैनायजों बियो लोरबां जानानै दङ। आइनो जोङो गोख्रैनो लाना थांनो नांगौमोन। नङा माथो, आइनि थाखायबो आं अर्डार खालामखाबाय। लानानैल'सो थांनो नांगौ। थुदो। नों आंखौ मानो हारसिं खालामनानै गालांखो? आंखौ मानो हारसिं खालामना गालांखो नों? नों थानाय समाव आंनि बेमार आजार जाब्लाबो नों आंखौ नायोमोन। दाथ' नों थैना थांखांनायनि उनाव बेमार आजार जाब्लाबो हारसिंनो खेंखाय खेंखाय थानो गोनां जायो। मालाबा थाखा फैसा आखायाव गैया जायोब्ला, थाखा फैसा नांगौ जायोब्ला नोंनियाव बुंब्लानो मोनोमोन। दाथ' आखायाव थाइसेबो फैसायानो गैला। गासैबो जोबस्रांलांनो हमबाय। आरो मिथिगौ नारेन, जेब्ला नों गोथाङै दङमोन, अब्ला आंखौ गासैबो सोरबा बाजै, सोरबा आनै, सोरबा बिबोनां, सोरबा बिहामजो, बेफोरबायदि आंखौ गासैबो सोमोन्दो लायोमोन। नाथाय दा नों थैना थांखांनायनि उनाव मानसिफ्राबो आंखौ सोमोन्दो लानायखौ नागारलांनो हमबाय। मालाबा दसे एसे मोजां माइन्ड थायोब्ला गानै जोमै जेब्ला लामाथिं दसे ओंखारलाङो, मानसिफोरा आंखौ गाज्रि नोजोरजोंसो नायनो हमो। हौवा गैयैखायनो माथो दाना हनै देलायनायफ्राबो बारा जाबाय। माथो हनै हारसिं हारसिं सान हर थाबायग्रा जाबाय होननानै बुङो। नाथाय आंथ' गावनि फिसालानि थाखाय, गावनि उदैनि थाखाय मालाबा सान हर थाबायनो गोनां जायो। नाथाय आंनि दुखुखौ रावबो मिथिया आरो मानसिफोरा आंखौ हौवा गैयैखायनो गाज्रि लामाजों आगान सुरनायखौसो सानो। नोंनि फट'खौनो नायै नायै सानफ्रोमबो गावखौ बुरखायनानै लासैयो। नों थानायमोनब्ला दिनै बेसेबां आलो गोजोन जागौमोन जोंनि न'खरा। नों फैफिनगोन ना आंजों? आयै, नों आरोबाव दिनै आफाखौ लिंहरबावबाय। आफायाखि नोंजों फैबावगोन नों लिंहरब्ला? आं नोंखौ सानफ्रोमबो बुंबाय थायो आयै, नों बे फट'फोरखौ बेयाव दोननानै नों सानफ्रोमबो आफाखौ नायै नों दुखु जाबाय थायो। नों दुखु जाबाखि मा, आफाया नोंजों फैनानै नोंखौ सुखु होफैगोन आरो आफाया थैनानै थांबाय, आफाया आरो माब्लाबाबो फैफिनला। नों बिनि फट'खौ हायोब्ला गोजान खालामदो। नों आफानि फट'खौ नायै नायै नों दिनै गावनि देहाखौसो नस्थ' खालामना लानो हमलांबाय। नोंनि नोम्फानि महरखौ नायनानैनो गोजोनो आं फिसा। नोंनि नोम्फानि फट'खौ बोरै बेनिफ्राय बोखारनांगौ जाखो? नों आफानि फट'खौ नायनानै गोजोनोब्ला मानोथो गाबो? गाबनाङा। नों गाबबाखि आफाया फैफिनगोन आरो नों बिदि गाबबाय थायोब्ला आफाया दुखुसो मोनगोन आत्माया। सानफ्रोमबो बे आफानि फट'खौ नायै नायैनो गाबबाय थायो। ओमफ्राय मानसियाथ' ओंखाम ओंख्रिखौनो जाला। बे फट'खौ नोङो बेलेग रुमाव दोनहैदो। गावनि रुमाव दोननानै लादों, साला उन्दुनायफ्रावबो बे गाबबायसो थाखायो बियो। नङाबा आंनो बोखारना दोनहैनोसै। नङा, नों दा बोखार। नोंनि आफानि आरो आंनि फट'आ बे रुमावनो थाथों। आं नायनानै गोजोनो। होमबा दिनैनिफ्राय गाबा होन। गाबा दे। सानफ्रोमबो बिदिनो गाबा होननानै बुङो, ओमफ्राय गाबबाय थायो आरो बियो। बे आफानि फट'खौ नायै नायै गाबबाय थासिगोन। ओमफ्राय आंनोबो ओंखाम ओंख्रिबो संना होनो रोंला बियो। आफा थैना थांनायनिफ्रायनो ओंखाम ओंख्रिखौनो दिनैसिम मोजांखौनो मोनजायाखै। आफा गोथां थानाय समाव जुदिहाय आं आफानि थोजासे अननाय मोनासै, आफानि थोजासे बिलिरनाय मोनासै, अब्लाबो आफा थानाय समाव जानाय लोंनाय टाइम बायदि गद गद मोनजायोमोन। नाथाय दाथ' आफा गैयिनि उनाव आंथ' ओंखामखौनो मोजांखौनो मोनजाला। ओंखाम ओंख्रिखौबो मोजाङैनो संला नोङो। गावबो जाया आंखौबो गद जाहोला नों। ओइ आबौ दङ ना? इसा जाफुं, सोर बियो? आबै फैदों, आबै। आंनि आबै फैदों।
जाफुं खोनासंलाय आबैनो आरो जाजार खोन्थानानै होनाङा आंखौ नों गाबबाय थायोना बाबानि फटक नायै नायै खोन्थानासो होगोन आं आबै आबौनो नोंखौ बारासो खोन्थाना होगोन आं साला आफानि फटक नायै नायैनो गाबबाय थायो आंनो ओंखाम ओंख्रि संना जाहोआनो खोन्थाना होखानोसै आं हारे बे गथ'आ अख्राबाथाय अख्रा खोन्थानासो होमारथारगोन बे